बेफोरखौ मा बुंदों बाथ्रा नैबे मिस्टार बादालिनि बंसियारिया गसाइ मुंनि सासेल' बिनानावखौ जुलिनि मददनिफ्राय थिखोना लाना फैनानै गसाइनि बिनानावखौ जुलिनि मददनिफ्राय लाना फैनानै गोनां जोंनि गफुर हालामनि एबा जोंनि बे गफुर हालामनिनो जोंनि रादाब बुथुमगिरि जोंहा मानगोनां हामबाथिक फंबायमोन आदामोन जोंहा मोनसे बेवहाय थांखि लानाय जादों जे जोङो थांनाय 17 थारिखनिफ्राय नभेम्बर 17 थारिखनिफ्राय जोंहा क'क्राझार हाथिमाथा जायगायाव जोनोम मोननाय जोंहा फामफुलि आब'नि जे आयराखि थियाटार बे आयराखि थियाटारखौ जोङो नारेंगुरि निजरा क्लाबा जे बे आयराखि थियाटारखौ जोङो बे नारेंगुरि गामियाव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै जोङो थांनाय नभेम्बर 17 थारिखनिफ्रायनो जोङो माखासे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंहा साफ्रोमबो जोंहा बे नारेंगुरि निजरा क्लाबनि सोद्रोमा बिथांमोना जोङो मोनसे मेल मिटिंनि गेजेरजों जोङो बे थियाटारखौ थि खालामनायाव जोङो दिनैसिम बे थियाटारखौ जों लाहार फाहाराव जों लागासिनो दङ आरो जोंहा थांनाय 17 थारिखनिफ्रायनो जोङो माखासे फेमिलि टिकेट जे सिजन टिकेट बे सिजन टिकेटखौबो जोङो बयफ्रोमनि जोंनि बे गफुर जोंनि बे सनापुर एरिया एबा ककिला एरिया बे एरियायाव जोङो साफ्रोमनिबो न'खर न'खर थांनानै जोङो बे आयराखि थियाटारखौ जाहाथे हेफाजाब होनायजों लोगोसे आरो लोगोसे नारेंगुरि निजरा क्लाबखौबो हेफाजाब होनायजों लोगोसे जोङो न'खर न'खर थांनानै जोङो माखासे सिजन टिकेट रानहैदों जाहाथे जोङो बेखौनो जों खावलायदों दि जोंनि बर' हारिनि मोनसे जि आयराखि थियाटार जाहाथे बे आयराखि थियाटारा जोंनि बर' समाजाव समस्त जोंनि आसाम एबा आसामनि बाहेरायाव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जाहाथे हेफाजाब होयो लोगोसे बे हेफाजाब होनायजों लोगोसे जाहाथे गाव गावनि हारि एबा हारिमुखौ जाहाथे जोङो सिनायनानै एबा बिथांमोनखौ जे आयराखि थियाटार बिथांमोना जोनोम होदों बे जोनोमगिरि जोंहा आब' फामफुलि गयारि बे फामफुलि गयारियाबो जथेस्थ' बे आसामाव एबा बर' हारिनि गेजेराव सासे गोरा बेबायदिनो आयराखि थियाटारखौ दिन्थिलांबाय थानो हायो आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो खावलायहरनाय जायोदि जाहाथे नोंथांमोना अनसायबासो बे आब' फामफुलि गयारि बिथाङा इयुनसिम दावगालांनो हागोन आरो दिनै जोङो बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बुंनो सानोदि एबा खावलायनो सानोदि साफ्रोमबो बर' हारिखौनो एबा साफ्रोमबो बर' नायगिरि बिथांमोनखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे नारेंगुरि गामियाव नारेंगुरि निजरा क्लाबजों हांख्रायनानै लाबोजानाय बे आयराखि थियाटारखौ जोङो हरथामनि हाबाफारि लानानै जोङो थामथिं खालामदों जोङो फैगौ देवबारनिफ्राय एबा डिसेम्बर 4 थारिखनिफ्राय 4, 5, 6 बे हरथामनि हाबाफारि लानानै जोङो थाग थियारि खालामदों दिनै जोङो बे आयराखि थियाटारखौ जि जायगायाव जोङो दिन्थिफुंनो लादों बे जायगाखौ जों दिनै मुखुलि हिसाबै जोङो दिनै साफा खालामदों आरो जोंनि बे जि आयराखि थियाटारखौ जोङो हरथामनि हाबाफारि लानानै जोङो थामथिं खालामदों जोङो फैगौ देवबारनिफ्राय एबा डिसेम्बर 4 थारिखनिफ्राय 4, 5, 6 बे हरथामनि हाबाफारि लानानै जोङो थाग थियारि खालामदों दिनै जोङो बे आयराखि थियाटारखौ जि जायगायाव जोङो दिन्थिफुंनो लादों बे जायगाखौ जों दिनै मुखुलि हिसाबै जोङो दिनै साफा खालामदों आरो जोंनि बे जि बे नारेंगुरि
गामि एबा नारेंगुरि निजरा क्लाब जोंहा बे एरियायाव मिथिखायो नारेंगुरि गामिखौ जोंहा बेवहाय जोंहा सनापुर बारदै सिख्ला आफादनिबो जोंहा बेयावनो मोनसे खुन्थिया बायदि जोंहा रंगमन्च दङ बिनि फ्रन्टआवनो जोङो बे थियेटारखौ जोङो दिन्थिफुंनो आखायाव लादों लोगोसे जोंहा सनापुर प्राइमारिनिबो साखाथियावनो मन्दिर दङ आरो लोगोसे जोंनि सनापुर गुदि फरायसालि जोंहा बे खाथियावनो दङ दा जायगाखौथ' मिन्थियै गैया जोंनि बे गहपुर एरियायाव जोंनि नारेंगुरि गामिखौ दा साफ्रोमबो जाहाथे नायगिरि बिथांमोना थाबैनो फैनानै जाहाथे जोङो 7 बाजिनाय लोगो लोगो जोंनि थियेटार दिन्थिगिरि बिथांमोना जाहाथे थियेटारखौ दिन्थिगोन आरो जोंहा गोजोनथाव रादाब जोंहा मोनसे जोङो नारेंगुरि निजरा क्लाबा जों बे थियेटारजों लोगोसे माखासे हाबाफारिबो लाफादों जे जोङो 5 बाजिनाय लोगो लोगो मोनाबिलिनि 5 बाजिनाय लोगो लोगो जोङो जाय बिथांमोना सिजन टिकेट फेमिलि टिकेट लादों बिसोरखौ सोनायनि उनाव जोंहा माखासे मेथाइ खनगिरि मोसागिरि जोङो लकेलनिफ्राय जोङो हांख्रायनानै लाबोदों नोंथांमोना नुनो मोनगोन आरो लोगोसे जोङो बुंबोखादों जे न'खर न'खर जोंहा मोनसे उइद्र खेल दङ लाकि द्र दङ होननानै जोंहा मोनसे लटारि हरथामबो जोङो लटारि खेलखौ जों लानाय जादों जोङो फार्स्ट टाइमाव होगोन जोङो फार्स्ट प्राइज हिसाबै जेनेबा फार्स्ट नाइटआव होगोन जोङो मोनसे एन्ड्रइड जोङो मबाइल होगोन स्मार्टफन लोगोसे जोंहा नेक्स्ट दिनावहाय जोङो बिदिनो ब्लेंकेट लादों आरो थार्ड दिनावबो जों बिदिनो माबा मोनसे जों रायजोफोरनो हरनाय जों बे हाबाफारिखौ लादों दा रायजोफोरखौ आं खावलायो जाहाथे साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबायमोना जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बे आयराखि थियेटारखौ हेफाजाब होनायजों लोगोसे नारेंगुरि निजरा क्लाबखौबो हेफाजाब होलांगोन होननानै आङो